खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाबाय फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदा जिनैथि खोन्दो। माइनावा सप्तासे जाबाय बिदाखौ लोगो मोनैया गोसोखौ उसुखुथु मोनदों। डिपार्टमेन्टनिफ्राय बारग'नाय उनाव इउनिभार्सिटियाव थांनाया बिदावनो एसे खम जाबोदों। सप्तासे बिदाखौ लोगो मोनैयाव 7 बोसोरसो लोगो मोनै बायदि मोनदों माइनावा। कल खालामबाबो हरब्लाबो मबाइला दरजा फांथेनायसो बुङो। अखनब्ला रागाबो जोंदों। खर' सानाय बायदि मोनलायदों। दिनै लास्ट टाइम कल खालामबावदोंमोन, थेवब्लाबो बिदावनि मबाइला सुइच अफ जादों। माइनावा जेबो हमस्लाबनो हायाखै। बे सप्तायाव बियो रोजा रोजा कल खालामदों, नाथाय सुइच अफ। रागाया बारा जालांसिनदों। राहा गैयैनि हारसिंनो बेलासे जानाय लोगो लोगो बिदावनि रुमाव थांनो थियारि जादों। गोसोखौ मोजां मोनाखै। सानसे नुवाब्लानो थानो हाया, माबोरै सप्तासे नुवाबालासिनो थानो हानो? आरो सप्तासे जाबाय रायज्लायनोबो मोनाखै। माबाफोर जाबाय नामा सानदों बियो। हस्टेलनिफ्राय बायदि बाथ्रा सानना रावजोंबो रायदावाबालानो बिदावनि रुमसिम थांनो आगान होबाय। सिटि बासआव माइनावा हारसिंनो माबा माबि सानदों। गुवाहाटियाव दंना गैया सानदों। माबाफोर गेदेर खैफोद फैदों जादों नामा सानदों, ना न'फोराव थांदों? न'आव थांदोंब्लाबोथ' खोन्थालांखानांगौमोन। साननायफ्रा बिना देबेरनांदों। सिटि बासआव कन्डाक्टरा भारा बिब्लासो हुस मोनखांदों। गावखौनो गाव साननायाव गोदोहाबना फाग्लि बायदि मोनदों माइनावा। सिटि बासनिफ्राय बरिपारा स्टपेजाव ओंखारना सिद्दा बिरदावनि रुमसिम आगान होबाय। बिरदावनि रुमा सिंजों खाथेनाय। दर बुनानै बिरदाखौ गाबज्रियो माइनावा। जेब्ला बिरदावा दरखौ खेंना होयो अब्ला गोमोहाबबाय नायबायल' थायो। बबे बायदि दसे नायबाय थायो आरो दसे उनाव बद फैफां रागा जोंखाङो। बिरदावखौ सासे सिख्लाजों मोनसे रुमाव सिख्लानि गाननाय जोमनायखौ फिसा जिजों एबा फिसा गामसाजों खाथेनाय आरो खानाय आइलि जाइलिखौ नुना रागा जोंखांदों माइनावा। सिख्लाया सिरि गसंना थाबाय थादों। बिरदावा फिसा गामसा गानना गसंना थादों। बियो सोर? बेहाय मा खालामदों? माइनावा राखें रावै सोंबाय। बिरदावा दसे सिरि थायो। मा जाखो? मानो बोबा जाखो? बियो सोर सिख्ला? ए सिख्लाया नों बेहाय मा खालामदों? रागाजों सोंबाय माइनावा। बिनि सोंनायाव सिख्लाया सिरि फावसायना थायो। बिरदावा गोमजोरै बुङो, बियो रंगिना, आंनि गार्लफ्रेन्ड। बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो रागा जोङो आरो खेबसे गोसा सोबाय बिरदावखौ। बिरदावा सोबाजाना लाजिना मोनो। नों आंखौ मोजां मोना, आंनि देहायाव गेलेना बेबायदिसो बुंदों? आं बेखौ सहायनो हानाय नङा, माइनावा रागाजों गोबारै बुंबाय। खाथिनि रुमाव थाग्रा सेंग्राफोरा खोनानो मोनदों बिसोरनि नांज्लायनायखौ। खाथिनि सेंग्राफ्रा बुंसोलायदों स्रि स्रि, दिनै बिरदावनि द्रामाया जालायबाय। माइनावजों बिरदावजों नांज्लायनाया खमलायनाया बारानिफ्राय बारा जादों। माइनावा रागाजों खुसेरनो गोसो जादों आरो सिख्लाखौ खानाय साबनो गोसो जादों। ओइ सिख्ला, माबार ओंखारलां बे रुमनिफ्राय, नङाब्ला दानो, माइनावा गोबारै बुंबाय। सिख्लाया गोसोम मोनलायदों। बे जेरावबो थाङा, नोंसो बे रुमनिफ्राय ओंखारलां, गोरायै बुंबाय बिरदावा। नोंसो आंनि उन उन जादोंमोन, नोंसो आंनो नोंनि देहाखौ होदोंमोन, बिरदावा बुंबावबाय। रागा जोंनायाव घि लुना होनाय बायदि जासिनदों। रागाखौ हमथानो हायैनि माइनावा रंगिनानि खानायाव साबो। दानियासो सानै बेरे रानिया दावहा नांनाय बायदि जाबाय। सानैनिबो खानाय साबलायना नारा नाथा खमलायदों। सासेया सासेखौ नागारलाया। रंगिनानि गाननाय फिसा गामसाया जेब्ला गेबुरना गुहां जायो अब्ला बिरदावा सानैखौबो बोखायो। माइनावखौ खनसे खावलायाव सोबायो। सोबाजाना माइनावा मोदैखौ खुदैजों जायो। रंगियाना गावनि गाननाय जोमनायखौ मोजाङै गानना लायो। माइनावा फ्ल'राव जिरायना खुदैजों मोदैजों जायो। गावखौनो गाव राहा गोथेनाय बायदि मोनो। गावनि सोलेरखौ खालाय जानाय बायदि मोनो। दसे उनाव माइनावखौ आखाइयाव हमखांना बिरदावा गावनि रुमनिफ्राय बाहेर खालामो आरो ससे लामासिम दोनना फैयो। माइनावा खुदै मोदैजों जाना आगान होदों
खासेव बायदि लासै लासै खुदै मोदैखौ रुमालजों हुगारना लाना सिटि बास गाखोना थांबाय गावनि हस्टेल फारसे। हस्टेल सफैनानै गावनि बिसिना सायाव गोग्लैसोना उफ्ले उफ्ले गाबो। मोदैया हरखाबनो निजोरा जाना बोहैदों मेगननिफ्राय। गान्दुआसो सिख्लाबजोबदों। निजोराया मा जाखो होनना रायदावबा जेबो फिननाय होआखै। सिरि सिरि थाबाय थादों। मोदैयाल'सो गबाय थादों निजोरा जाना। सोर मा सोंदों, लोगोआ मा बुंदों बेफोरखौ जेबो खोनासंनो नाजायाखै। गावनि जालांनाय जाथायखौल' गोसोखांबाय थादों माइनावआ। निजोराया बिसना सायाव खाथियाव जिरायफाना जाथायखौ मिन्थिनो नाजादों, नाथाय गैया माइनावआ जेबो राव होआ। नों जेबो बुङाब्ला मा जादों जों माब्रै मिन्थिनो? नोंहा मा जादों? निजोराया गुरै रावै सोंबाय। हस्टेलनि सानैसो लोगोफोराबो सोंदों जाथायखौ मिन्थिनो थाखाय। माइनावआ जेबो फिननाय होआखै। माइनावआ गावनि जिउखौनो हारसिं हारसिं मोनदों। गावखौनो गाव मुगैनायबो मोनखांदों। गले गले निजोराया सोंनायाव लासै फुथेयै रावजों बुंबाय माइनावआ, बिरदावा आंखौ फोथायखौसो खालामबाय। निजोराया दासो आन्दाज मोनहांबाय। माब्रै फोथायखौसो खालामखो? निजोराया सोंफिनदों। बेयो गुबुनखौसो गोसो थोयो, आंखौ नङा। माइनावआ सिरि फुथेयै रावै बुंबाय। खोथाखौ दासो मोजाङै हमनो हाबाय निजोराया। बिरदावजों फोथाय खेबस' खालामजाखानायखाय दुखु जादों बेखौ निजोराया हमनो हाबाय। निजोराया हाजासे बुरखायदों, बेखौ बुजायनो नाजाबाय थादों। नों जिंगा दासै, बिरदावजों खनसे मोजाङै रायलायबावदो, निजोराया बुंबाय। नाथाय माइनावआ रायज्लायनाया मुलाम्फा गैया होनना फोरमायबाय। निजोराया जोबथारनायाव बिसनानिफ्राय सिखारहोनो हाबाय आरो माइनावआ दसे जिरायना खानाय आइलि जायलिखौ खानना बाथरुमाव मोखां सुहैबाय देहाखौ फ्रेस जाथों होनना। नाथाय देहाया फ्रेस जादोंब्लाबो गोसोआ फ्रेस जायाखै। माब्लाबानो सानाबो सोनाब रुगुङाव हाबहैबायमोन। मोनानि ओंखाम जाखांना निजोराया रुमाव हाबैब्ला माइनावआ नाथाय बिसनायाव गोलैसोना दं। नों ओंखाम जाया नामा माइनाव? निजोराया राव होबाय। लोगो लोगो साननाय मुलुगनिफ्राय मोगथां मुलुगाव हुस मोनखाङो। आं जाथ'ला, माइनावआ बुंबाय। ओंखाम जायाब्ला देहाया दुरबल जागोन हाय, माबार जाना ला। निजोराया ओंखाम जानो खावलायो। ओंखाम उखैयाखै, माइनावआ बुंफिनदों। गावनि देहाखौ गाज्रि खालामना दाला, टेनसनफोरखौ दसे दोनथ', निजोराया बुजायदों। गथ' गोरलै बायदि बुजायनो नाजादों एबा बुजायनो गोनां जादों माइनावखौ। माइनावआबो अख्रा आब्रिथार। खर' मेलेमाव बिरदावखौल' सोनानै लादों। खनले खनले बुंबाय थानायावसो माइनावआ ओंखाम जानो डाइनिं रुमाव हाबहैबाय। ओंखाम जादोंब्लाबो गोसोआ ओंखामाव गैया। दालि लुनांगौआव ओंखामाव दैखौसो लुफ्लांदों। खब'नैसोल' ओंखाम जाना गावनि बिसनायाव बारखोहैफिनदों। बिसनायाव गोलाव जाना बिरदावनि बाथ्राखौ सानफिनदों। रुममेट निजोराया माब्लाबानो सिमां नुबाय। माइनावआ मेगन मेसेब्लाबो उन्दुलांनो हायाखै। बिरदावनि बाथ्रा रायज्लायनाय, बिरदावनि अननाय, बिरदावनि खुदुमनायखौ गोसोखांदों। हुरा हुरा सिमां बायदिसो सानदों माइनावआ। गावनि देहाखौ अगायले खालाय जानाय बायदि मोनदों। गावनि गोरोन्थिखौ दासो हमदांनो हादों। गावखौनो गाव गोरोन्थि जानाय बायदि मोनदों। गावनि जिउनि बयनिख्रुइ गेदेर गोरोन्थि दासो हमदांनो हाबाय माइनावआ। जिउआव बयनिख्रुइ गेदेर गोरोन्थिखौ दासो मावनाय बायदि मोनदों। जिउआव हाबानि सिगां माब्लाबाबो आथोन गोरोबनाय गोरोन्थिखौ मावनो नाङा सानदों। बेबायदि जायामोनब्ला जानो हागौ गावनि जिउआव टेनसन जानाय नङामोन। गावखौ गोथार गैयै सानदों। सानै सानै खर' सानाया बारा जादों। अखानायसि सानै सानै माइनावआ दो उन्दुलाङो। सिमाङा कलेजाव जइन जानाया दानसेल' जादों। बेनि कलेजाव बर' डिपार्टमेन्टनि हेडनि अनगा रावबो नाफाम गैया। फरायसाफोरालाय डिपार्टमेन्ट सोलिनो हानाय आन्था दङ। कलेजनि बोसोरारि लाइसियाव बर' आर्टिकेल एबा लिरबिदां गोनां जानायखाय लिरबिदां लिरनो नाजादों। नाथाय मा लिरगोन दासिम थि खालामनो हायाखै। खन्थाइ, सुंद' सल', रायथाइ ना सावरायथाइ लिरनांगौ सानबाय थादों। गिबियाव सावरायथाइ लिरनो सानदोंमोन मोजां जागोन सानना, नाथाय सावरायथाइ लिरनो खलमानो आवगाया।
दिनै रबिबार कलेज बन्द'। फुंनिफ्रायनो दिनै माबा मोनसे लिरनांगोन सानदों। बर' फोरोंगिरि जाना बर' रावनि माबा मोनसे लिराबा जानाय नङा सानदों। चेयाराव जिरायना टेबोल सायाव पेपार थानायखौ हेडलाइनखौ नुना गोसोआव माबा मोनसे गोजोननाय मोनो। सुंद' सल'नि आयदाखौ मोनबाय सानो। सुंद' सल'खौनो लिरजासिगोन सानना रेबगन आरो लेखा बिलाइ लाना सल'खौ लिरनो जागायबाय। सल'आ ओरै। गोबावजों गावनि फिसाला बिहामजो फिसौज्लाखौ नुथारिखाय गावरावा गावनि फिसाला अरनखौ गुवाहाटीनि क्वार्टार न'आव नायफैनो थाखाय गामिनिफ्राय सौराय फिथा लाना फुंबिलियावनो गुवाहाटीयाव थांनो बास गाखोदों। क्वार्टार गाफैनाय लोगो लोगो फिसाज्ला अरना आथिं हमना खुलुमो आरो थफ्लाफोरखौ लाना न' सिङाव बिफाखौ लाना थाङो। बिहामजोआबो आथिं हमना खुलुमफैयो आरो रायदावो। आफाया फन खालामना खोन्थाहरबानो जायोमोन ना, बाबु बिफाया बास स्टेन्डसिमफ्राय गारिजों लायब्रबगौमोन। नांलायालै फैनो हाखायो होननाल' बुंबाय। दसे उनाव बिहामजोआ फ्रिजआव दोननाय दै गुसुखौ बोराय गावरावनो होफैयो। बोरायाबो मेंना फैखानायखाय सानदुं गोसानि ग' ग' लोङो। फिसाज्ला अरना हाथायाव थांनो होनना ओंखारलाङो। नोंथांमोना सल'मा फरायथायनि आयदायाव दिनै जेनैथि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। उननि खोन्दोखौ नोंथांमोना थाबैनो खोनासंनो मोनगोन। सल'मानि जि खारथाय दङ बे लासैनो जोबनाय फारसेथिं फैबाय। नोंथांमोना सल'माखौ मोजां मोनदोंब्ला माबायदि मोजां मोनदों बेखौ कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।